A for आलू B for बानलु C for सादा नङा माबा सामु मिथिबाय ना आइ ओइ रलाय रमेननि हिनजावा खिन्थु बिराद कारालै बिखौ सिरि लिंनांगोन जासिगोनलै दे आइ आंखौ आखिलाय जागोन बाबा दे आखि हेदराम बेनियालाय मा खालामनाय जादोंलै रमान फाग्लाफोरालाय मा नायखुमाबाय थाखो ओइ फाग्लाफोर मा नायखुमागासिनो नोंसोरो बाजै माबा बै रमेन आदाया रानिखौ बोरै फोरोंदों बेखौसो नायखुमागासिनोमोन जों फाग्लाफोरा बेखौनो नायखुमालायनांगौ जाबाय फै जिराय फै नांथ'ला बाजै बै रमेन आदाजोंसो मायबा रायलायनो फैदोंमोन जों दे होमबालाय नोंसोर रायलायलायदो जागोन बाजै रमेन भाई नुबाय जों फरायनाय खारजाबाबो गोदान मोनफिनो साला सुवाद आंनि गोसोआव गदाय लाबोनानै नोङो माथो सानदों नोंलाय हो ओइ भाई नोंथांनि बेदर संनाया बिराद गोथाव जादोंमोनलै आं बेनिख्रुइ बांसिन गोथाव संनो हायोब्रा मालाबा जाहोगोन दे आं सोरफोर मानि मा पार्टि जागासिनोलै बै फंलामोननि बोरमाया उदै दुना थैदोंमोन बेखौनो हरनायखाय जों बेयाव लाबोना जाफैदों लामानि मानसि लामाजों थां आउट दे जाबाय था ओरैनो मोनो बेदरखौलाय हां